बे समाव हाग्रा बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय नंगौ हल्टुगाव डिभिजन प्रोटेक्शनजों लोगोसे बिसमुरि गौरां रेन्जनि हाग्रा बिफाननि मावसुमाफोरनि गोख्रों संदाननाय एबा सिग्रोमनायाव मोनसे गिदिर जाफुंसारनाय जानो हादों। गोबां बिबांनि आयेन बेरेखा गंसे टाटा ईचार AS01 VC8717 नम्बरनि गारिजों बुंफबनाय सेरफां दंफांफोरखौ दिनै फुंबिलि समनि 4 रिंगा समाव हमनो हादों। हल्टुगाव डिभिजन प्रोटेक्शन पासनि गोख्रों सिग्रोमनाय आरो गौरां रेन्जनि आईसी ललित बर' बिथांनि गोख्रों मदद होफानायाव दिनै फुंबिलि समाव गंसे टाटा ईचार गारियाव गोबां रांनि बेसेन गोसा सेरफां दंफांजों बुंफबनाय गारिखौ कारिगाव साखाथिनि निउ बासबारि गामियाव हमनो मोननाय जायो। हल्टुगाव डिभिजन प्रोटेक्शन मावसुमा बिथांमोनहा हमनो हानाय सेरफां दंफांनि बेसेनखौ खमैबो 2 लाख रांनि होननानै मिन्थिहोयो। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एबसुनि हेफाजाब होनायजों फैगौ 23 आगस्ट 2023 इंआव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम सा-सानजा भारतनि गोजामसिन गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जागोन। बे देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेलाव गासै सा 26 गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां स्पेशलिस्ट डक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना बै सानखालि थिखानाय जायगा आरो समाव नुजाथिफैना गावनि सावस्रिखौ बेसेन नाङालासिनो नायफैनो हागोन।